बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सनखसनि सदियासिम रायजो दानायनि जि मोनसे आलादा रायजो दानाय सिमां बेबो जाफुङाखै। लोगोसे जोंनि बर'फोरनि जि मोनसे जेंना कार्बि आंलंनि बेबो जाफुङाखै। दिनैहाय बेवहाय फैनानै जि बाथ्राफोर मोन्थिफैदों दाबो गोबां जाफुङै जेंनाफोर दङ जायफोरखौ सुफुंनो हानाय जायाखै। सिमा बारायनायनि बाथ्राखौ रायलायदों होनदों। बे गामिफ्रा माला सोसनजागोन बेयो दुलाराय बर' फरायसा आफादा मा रायलायनानै फैदों बिथांमोनहा रोखा जागोन। बयबो बर' रायजो राजाया लुबैदों, आइ आफाया लुबैदों, जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो बर'नि साफ्रोमबो सुबुङा लुबैदों जे बर' हारिया खौसेथिया जाथों, गोजोना फैथों, बेखौ बयबो लुबैदों। जाय दोलोफ्रा रायलायनानै खौसे जानांगौ बै दोलोफ्रा रायलायनायनि गेजेरजों खौसे जाफैनो हायोबा बे हारिनि इयुननि थाखाय मोजां। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सनखसनि सदियासिम रायजो दानायनि जि मोनसे आलादा रायजो दानाय सिमां, लोगोसे जोंनि बर'फोरनि जि मोनसे जेंना कार्बि आंलंनि बेबो जाफुङाखै बा जोंनि दा बर' कसारि मोनसे गावहां खुंथाय बेबो आबुं महर मोनाखै। दा गोबां जेंना दङ जाय जेंनाफोरखौ लानानै बर'नि माहारि आफादफोर जेरै बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, NDP-नि मोनब्रै हान्जा थाबाय जों आरो खौसेथि बर' सुबुं आफाद थाबाय आरो बर'नि गोबां आफादफोर दङ जुजिदों, जयैनो जुजिबोदों सम सम मालाबा गावस्रादोंबो। दा बे माब्लाबा ज' जानाय माब्लाबा गावस्रानाय बेवहाय गोबां जोंनि गेजेराव माबा मोनसे आवगाय फावसायनोबो गोनां जानाय बेखौबोथ' जों नुबोबाय मोनबोबाय। बिनि सायाव गभर्नमेन्टजों सावरायनाय जायाखै? गभर्नमेन्टजों रायलायदोंबाबो रायलायगासिनोबो दङ। दाख्लैसो रायलायदोंबो, आसामनि गिबि मन्थ्रिजोंबो रायलायदों आरो मैयाबो रायलायदों। दिल्लीयाव रायलायदों, दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय साथाम थान्दैया थांदों। रायलायहैदों बिथांमोनहा आफादगिरि दिपेन बर'मान गोनां बिसोर थांदों, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी थांदों आरो लेङाइ आफादगिरि सासे खोरोमदाव औवारि बिथांमोना थांदों। आरो गुवाहाटियावबो बे सावरायनाया एखे मोनसे सावरायनाय प्रग्रामा मोनसे समावनो जादों। माने रायलायनाया भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों जानो गोनांमोन, भिडिअ कनफारेन्समोन आरोखि। दा ओंखायनो जोंना बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म थाबाय आरो बिथांनि लोगोफोर बिथांमोननि आरो लोगोसे NDP-निफ्राय मानगोनां MLA-बो बिथाङा आरो BTR-नि डिपुटि चिफबो गबिन्द बसुमतारी बिथाङाबो थादोंमोन। रायलायनाया मोजां जादों होनदों। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय ADGP हिरेननाथ बिथां थादों आरो लोगोसे चिफ सेक्रेटारि थादों आरो जोंनि अफिसारबो थादों आरोखि। रायलायनाया मोजाङै क्लस बाय क्लस रायलायदों होनदों। नाथाय बेसेबांसिम जाफुंनायनि बा जाफुंहोनायनि मिजिं लानो हायो बेथ' उनावहाय जोङो माखासे सान थांबा मोनथिगोन। ओरैनो मोनसे माबाखौ लादों, नोजोरा जाहैबाय 2024 मायथाइनि गेजेराव फोजोबनांगौमोन जेंनाफोरखौ। दा थांखि लायो, मावनाया बिदिनो मालाबा बबेबा जाहोननि थाखाय आरो गोलावबो जालाङो बेखौ नुबाय। दा दिनैहाय बेवहाय फैनानै जि बाथ्राफोर मोन्थिफैदों दाबो गोबां जाफुङै जेंनाफोर दङ जायफोरखौ सुफुंनो हानाय जायाखै। जेरैहाय एक्स-ग्रेसिया मोननांगौ मुंख्लं न'खरफ्रा 5 लाखै बेबो गोबाङानो दाबो मोनाखै। आरो लोगोसे सारेन्डार NDP जायफोर बिथांमोन दङ रिहाबिलिटेसन मोननांगौ बेबो गोबाङानो मोनाखै, बेखौ मोन्थिफैनाय जाबाय। केसआ दिनै उद्र जायाखै। माखासे दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव दाबो जोबजानानै दङ। बेफोरनि बाथ्राफोर मोन्थिगासिनो दंखायोबो। दिनैबो दुखु गोनां बिदिनो सावरायनायाव ओंखारबावबाय बे बाथ्राफ्रा। सिमा बारायनायनि माबाफोर आपडेट दं नामा? सिमा बारायनायनि बाथ्राखौ रायलायदों होनदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदियै बा जों मोन्थिनायाव गासै दुलाराय बर' फरायसा आफादनाव फारिलाइ दङ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 500निबो गोबांसिन दंबावो। 500नि बारा दङ बर' गामिफ्रा हाबबावनांगौ। दा बबे गामिया हाबखो थांनायाथ' गं 60 हाबनायानो जाबाय। आद्रा हाबनो गोनाङा दंबावो आरोखि। दा बे गामिफ्रा माला सोसनजागोन बेयो दुलाराय बर' फरायसा आफादा मा रायलायनानै फैदों
बिथांमोना रोखा जागोन आंनिफ्राय आं बुंग्रोनाया बे थिग नङा नोंथांमोननिफ्राय जे बे हाबाफारिफ्रा जेन फैबाय थानाय इयुन बा बिसायख'थिनि सिगां जुदि मावफुंजायाबा बा सुक्तिखारि जि आफादफोर दंमोन माबा मोनसे राहा लाफिनबावगोन नामा दिनैसिम माबा मोनसे सावरायनाय जाबाय जेबो बिनि सायाव रायलायनाय जायाखै ओंखायनो आंनिफ्राय आं बेखौ बुंनाया बे थिग जानाय नङा आरो रोखाबो आं बुंनो हाया मानोना सागानगिरिफोर आरो सागानगिरि आफाद जों ज' जानानै बेखौ रायलायथ'नाय जायाखै गोनां जायोबा हयथ' रायलायहैनाया सम थासारिखौ नायनानै आरो बिसायख'थिनि आगोल बेफोर बाथ्राफ्रा फैनोबो हागौ आरो ओरैनो खौसेथिनि मोनसे जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया खावलायदोंमोन हांख्रायदोंमोन बेखौ लानो रायलायगासिनो दं रायलायनाय जागासिनो दं होननानै जों मोन्थिनो मोननाय जादों बयबो बर' रायजो राजाया लुबैदों आइ आफाया लुबैदों जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो बर'नि साफ्रोमबो सुबुङा लुबैदों जे बर' हारि खौसेथिया जाथों गोजोना फैथों बेखौ बयबो लुबैदों दा बे हिसाबै रायलायनायनि फिथाइया जाफुंनायखौ जोङो मिजिं लादों दा रायलायनायखौ जोङो जाफुंनायखौ गमामायैनो लुबैयो आरो बर' हिसाबै रावबो लुबैयानो गैखाया दा ओंखायनो आंनि खावलायनायाबो बे आरो जि मोनसे खावलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया रायजो राजानिसिम हगारहरदों आरो जाय दोलोफ्रा रायलायनानै खौसे जानांगौ बै दोलोफ्रा रायलायनायनि गेजेरजों खौसे जाफैनो हायोबा बे हारिनि इयुननि थाखाय मोजां जोंनि इयुना गोजों होनना बुंनो हागोन आरो बर' हारिनि जि मोनसे रैखाथि थामोन्थानि जुजिबोनाय बे मोगथां महर मोनगोन होननानै जों मिजिं लानो हायो। गोजोन्थों।